हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ लाबोदों आङो ओमफ्राय बे भिडिअआनो जागोन सासे आदैनि रिसेपसन हाबा जाहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोङो दा साथाम साब्रैसो दंथारो आरोना मानसिया ओमफ्राय दा देखायसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायफालांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जोङो नै दा देलायनो रेडि जाबाय लोगोफोर दख'ना गानसै देलायसै नायलांबाय थादो लोगोफोर फाइनालि जोंहा देलायखांबाय नै ओंखारबाय लोगोफोर थांनोसै नै माखासे रेडि जाखाजोब्बाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर देलायनायखौ देखायासै आं थांबाय थानोसै दा नायलांबाय थादो नै लोगोफोर जों फाइनालि ओंखारबाय थांगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर आरो बिराद इन्टारेस्ट जालांबाय थाबावगोन भिडिअआ नै एक्ट्रिस ओमफ्राय नै आगै बोरो आगैया ओमफ्राय मादैखौ दा खिथागोन बे बेस्थ'था गारि सालायदों एकदमबारे बेस्थ' सिहां माहां आयनायाव नायदो मादैया नै जोंना पाइलटआ बेस्थ'थारखौ देखायथला दा देखायगोन र' लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर भिउआ बिराद सान्दुं गोसा दुंदों आरोना लोगोफोर मेगनानो नायनो हागौलाया लोगोफोर सान्दुं गोसायानो मोदान जोबलायलायखायो आरोना लोगोफोर बिराद गरम बिराद सान्दुं आइसक्रिम जानो नागिरदों जोङो थान्दा थान्दा जालांनो गारि सायाव दायो जासै नै जों लोगोफोर थान्दा थान्दा कुल कुल एसे गरम मोननायफ्रा थान्दा जासिगोन आरोना एबारसो लोगोफोर गोदावदा लोगोफोर दसे नै बाहाय सासे आगैखौ लांफानांगौ नै गामियावबो लोगोफोर खिथानो बावदोंमोन आं थिथागुरियाव हाला दलाथिं जाय आंबो देना जायो नामा लकेलनिखौ थगायनो नागिरदों ओंखारफिनबाय जोङो लोगोफोर आयौ बरिया मोदान सिजोबखादों जोंखौ मोजां नुदोंना लोगोफोर बरिया आगैया दाबो ओंखारबोआ सासे आगै दं फैगौ फैदो गरमथार सान्दुङा नै लोगोफोर जै ओंखारबाय होनबाथाय एकदमबारे साजोबो फैदो हनै सासे आयु गारिखौ स्टार्ट होनायखौनो बन्द' खालामा नेगासिनोथार गारिखौ स्टार्ट होनायनिफ्रायनो बन्द' खालामालासिनो जोंखौ नेगासिनो जोंहा एसे गोबाव जाहैबाय बे आगैया देलाय जादोंमोन आरोना उन्दै मानसिना जोंजों देलाय जादोंमोन लोगोफोर नै स्टार्ट होनायखौ बन्द' खालामा आयै थाबोबावबाय फैद' गाखो दे फैदो गाखोदो आगै बिफां सायावसो गुसुजों मोनदां बे बिफां सायां सिङाव फैदो जेबो नङा फाइनालि मादैखौ नायदो लोगोफोर आयु मोदान जोबलायलायनाय नै फाइनालि हाबायावबो सफैबाय नायदो नै आयु सान्दुंजोंनो मोदान जोबलायलायबाय र' दा देखायफिनगोन आं आयु मोदान जोबखायनो जोंना दैदेनगिरिया बिमाया आयु सान्दुङानो रुइया नालाय हाबजेनबाय जों हाबायाव
फट' खेबजासिम आयु मालाय मादैया बिबोनां जायो आरोना ओंखायनो मालाय खेबगा फट' लानानै जोंना मादैया ओंखाम जानो नागिरबाय नै फांखायानो कारेन्टआनो गैला थांबाय गरम जादो दाना लोगोफोरनि फांखायानो गिदिङासै जेनेरेटर सालायबाय गिदिंफैसिगोन बेना खोलाथ' आरोना नै टाइम जाथ'वाखै नालाय ओहो फैबाय लोगोफोर नै ओंखाम जानोसै रेडि जानोसै जोंनि बाजै जानो हायालै बाराना ओंखाम जाबाय लोगोफोर जाखांबाय लोगोफोर फाइनालि ओंखाम जोङो दानि बार जाबाय बार जाबाय जोङो दा खानायाव उरायजोब्बाय नै बार जानानै लोगोफोर आदै बिसिव लाबाय गोलैबायसो आदै बिसिव लाबाय दायो जोङो गामियाव एसे बेरायहैनो नागिरबाय आरोना लोगोफोर बेसेबां गरमाव थाबाय थानो हाबायाव दानो थांमोना आरो एसे गामि नायनोसै लोगोफोर एसे थान्दा जाहांबाय नै बिफां लाइफां बारि गामियावसो थान्दा लोगोफोर फटक लागासिनो बे सिख्लाफ्रा नायनायलाय बेसेबां सुन्दर सुन्दर सिख्लाफोर दं जोंजों उन्दै उन्दै जोंहा बुरि जोबनाय दे ला बिनानावफोर मोनाथारसै लोगोफोर थाननांगासिनो आरोना जोङो दानो थांथ'नो मोनानो बिस्रा खामानि मावहैगासिनो मानसिफ्रा फैहांबाय लोगोफोर जेसेनो मोनायो एसेनो मानसि जायो ओमफ्राय नै गाइस मेंग्लिजोब्बाय दहायनिफ्रायनो थाबाय थानांनाय लोगोफोर उन्दुनो ओंखारजोब्बाय आरोना लोगोफोर थांनो मोनसिगोन दसेनि उनावनो एसे रंजानानै थांसिगोन आरोना लोगोफोर लास्टनो
फाइनालि नै लोगोफोर रंजाखां मोसाखां जाखां लोंखां आलासिफ्राबो जोबजोब्बाय थांजोब्बाय गामिनियाबो थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै बिदाय लाबाय जोङो थांनो मोनसिगोन आरोना लोगोफोर सानसेमानि थाबाय बिराद मेंबाय आरो लोगोफोर बिराद ड्रेस लानो लुगैबाय दायो जोङो फाइनालि थांसिगोन लोगोफोर आरो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबहैनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर बाय बाय मोनाग्लिजोब्बाय दासो नै ओंखारदों जोङो थांनो थौ नै मोनाजोब्बाय लोगोफोर